गुनं बनरगाव बीटीसी बियाबाव टीसी एलसीसी मासिगिरि आरो बीसीडीसीनि चेयारमेनफोरखौ फोसावबाय। बनरगावआव खुंफुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों गोदानै सायख'जानाय चेयारमेनफोरनो एपइन्टमेन्ट राननानै होयो गुनं बनरगाव बीटीसी बियाबनि एमसीएलए जुबिराज बसुमतारिया। बे हाबाफारियावनो बाहागो लायो दतमा ब्लकनि एसबीडीओ शरद ब्रह्मजों लोगोसे गोदानै बिबान रुजुननाय बनरगाव बीटीसी बियाबनि टीसी एलसीसीनि चेयारमेन दत्त ब्रह्म आरो सा 12 गोदान चेयारमेन लोगोसे ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा। मख'जाथावदि गुनं बनरगाव बीटीसी बियाबाव मोन 12 बीसीडीसीनि गेजेराव सा 6 मासियाव आइजोफोरा चेयारमेन एपइन्टमेन्ट मोननो हायो। खौरांगिरिनि सिगाङाव गुनं बनरगाव बीटीसी बियाबनि एमसीएलए जुबिराज बसुमतारिया साफ्रोमबो गोदानै सायख'जानाय चेयारमेन मेम्बारफोरखौ समान मोनथाय आरो सरकारि बिथांखिफोरखौ समानै राननानै होनो खावलायो। रायजो राजानि जानानै जोंनि दोलोनि बीपीएफ दोलोनि जानानै नोंथांमोना बे रायजो राजानि खामानिखौ गोसो गोथारै मावो, निस्थार भाबै बिथांमोना साक्सेसफुल खालामना होयो जाहाथे जोंनि दोलोआ बीपीएफ दोलोआ रायजो राजाजों आरोबाव बांसिन गोबाङै मोजां मोनजायो, बयजोंबो बाख्नाय जायो। आं बिथांमोनखौ दहायबो मिथिङाव अनुरद खालामखादों आरो आंहा आसा दङ आंहा बिथांमोना निस्सय गोसो गुवार जानानै रायजो राजानि थाखाय बिथांमोना टीसीएलसी चेयारमेनखौ लानानै बा बीसीडीसी चेयारमेन 12 जन निस्सय गोसो गुवारै खामानिखौ मावफुंसारगोन आरो जोंनि बीपीएफ दोलोखौ आरोबाव जौगासार खालामगोन आंहा आसा दं। अरुणोदय आसन राननाय माखासे पीएमजी समाजनियाव जुदि गोदान सरकारा माबायदि खामानि मावनायनि इसारा दं? जोंनि बे जिनिसानो जोंहा मानगोनां श्रीजुत हाग्रामा महिला सारा जोंनि पार्टी प्रेसिडेन्ट तथा बीटीसीनि सिफा जोंखौ क्लियारलि बुंखादों जोङो इउपिपिएल सरकार बादि सालाया, जों दा सरकार जाबाय, जोङो बीटीसी ओनसोलाव 32 लक्ष रायजो राजानि जों सरकारसो, गतिके बाहाय सरकारिनि जे सरकारि आसुनि फैगोन लाइक सेल्फ हेल्प ग्रुप बा PMI न' बा मोनसे मा होनो IBS बेफोरखौ जाय प्राप्तिया मोननांगौ दं प्राइमारियाव बे व्यक्तिनो जोङो बाहाय खुनु दोलो नायालासिनो खुनु पार्टी लेभेलाव लाङालासिनो सरकारि आसुनिखौ मोननांगौ उपजुक्तिनो बाय सोरबा गामियाव इउपिपिएलबो थानो हागौ, सोरबा बीजेपीबो थानो हागौ, किन्तु जोंना गासिबो सुबुंफ्रा मोननांगौ व्यक्तिफ्रा जोंनि हाग्रामा सारा जोंखौ निर्देश होखादों गति प्राइमारियाव गासिबो जाय इउपिपिएलबाबो बा बीजेपीबाबो मोननांगौ व्यक्तिनो जा मोनहोनांगौ जा दायित्व दङ। गतिके आङो बीसीडीसी चेयारमेनमोनखौ खावलायो, टीसीएलसी चेयारमेनखौ खावलायो, बिथांमोना जोंनि हाग्रामा सार जेरै निर्देश होदों बे निर्देशखौ आसिलायो, बेखौ सिन्था धारना खालामनानै निस्सय जोंनि बीसीडीसी चेयारमेन दिनै गोदान मोननायफ्रा बे खामानिखौ मावगोन आरो लोगोआव लोब्बा लानानै प्राइमारिखौ लानानै बिथांमोना खामानिखौ मावगोन। बाहाय जोंहा क्लियारखा, बाहाय जोंहा पार्टीजों 32 लक्ष रायजो राजानिसो जोङो दिनै सरकार बीपीएफआ बीटीसीआव जों सरकार, गतिके बाहाय खुनु पार्टीजों खोथा गैया, मोननांगौ उपजुक्त व्यक्तिफ्रा मोनजोबगोन, जाबाय खुनु पार्टीजों खोथा गैया। धन्यबाद सार। थैंक इउ।